Hai guys, लोगोफोर बोरै दं? नै जों दा मा जायगा होनोमोन इखो? जों दा दंफैयो अरुणाचल जायगानि मोनसे नै रुकसिन बारबोनानै जनाय रुकसिनखौ बारनानै बेयाव जों मोनसे हटेलाव हाबदो। बे हटेलाव एसे नास्ता खालामनो नागिरदो। आंजों दं लोगोआव नै रुम ब्रह्म लोगोसे आंजों निउज रिपर्टारनि दादा नाम क्या है? Domokoyu. दादा আপনার नाम? Domokoyu. Domokoyu. itu वो জায়গার हमारा नाम কি? लेकू। लेकू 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 न वो हमारा नर्सरी है। ये ना नैबे नार्सारी ने बिनो रेस्टोरेंट अभी नहीं है। रेस्टोरेंट नर्सरी ना नर्सरी है ना। बहुत बढ़िया। इससे मतलब क्या क्या होता है वो? वहाँ में मैंगो फूली है, संतरा फूली है और नारियल का फूली है, फ्लावर्स है। मतलब बेचने के के तो लिए ना इसको बेचने में आप लोग का यहाँ में कहाँ से आदमी आता है? वो दूर लेने से आता लेने है। के लेने के लिए। लिए मतलब पासीघाट से आता है, लेदुम बिलाट से आता है, रुक्सिन एरिया से आता है, हाँ। आप लोग आसाम से भी आता है। अभी लॉकडाउन के समय आपका ये बिजनेस कैसे चल रहा है अभी? अभी लॉकडाउन के टाइम में तो उतना कस्टमर नहीं है, लेकिन 500-600 तो बिक्री हो जाता है दिन में तब भी चलता है। चलता है। मतलब समय ये जो आप खुला है ना वो कितना दिन से या कितना साल? अभी नहीं, साल नहीं हुआ, अभी 1 महीना ऐसा हुआ। बहुत बढ़िया बात है। ठीक है, भैया का इधर हम्म। बहुत बढ़िया फूल नर्सरी में हाँ। मिलेंगे। आप लोग आओ। आपका कॉन्टेक्ट नंबर को इसमें देने के लिए हम आपको ये क्या है आप बोल दीजिए। बोल दीजिए कि क्या नर्सरी आपका कॉन्टेक्ट नंबर में आप लोग को मैं विनती करता हूँ, मेरा नर्सरी में ज़रूर आइए। सुंदर सुंदर फ्लावर्स है और प्लांटेशन है। मेरा फ़ोन नंबर 9366695291, यहाँ में हमको कॉन्टेक्ट कीजिए। जा नार्सारिनि खोथा बुंदो बेयाव जों दा आं दा अबाव हाबना दंहैयो बेयाव मा मा मोनो नोंसोर नायनो हागोन। आं देखायनो नागिरदो बे मानसिया खोथागोन जोंनिफ्राय नै इयो खोथागोन। आइए हम बताते हैं क्या क्या मिलता है हम लोग को नर्सरी में। नार्सारी में ना आइए हम बता देते हैं। चिल्ली है, मिर्चा, बड़ा बड़ा मिर्चा। नै इयो गिदिरनो माने बानलु मेरेंगा बड़ा बड़ा मिर्चा का फूल है ये। माने आरो इटु और ये फ्लावर है, फ्लावर ये पान मसाला है, पान मसाला ये चीकू है। मतलब स्टेप स्टेप है ना? क्या बोला? ये थूजा फाइन है। थुजा पाइन ये सब थूजा फाइन है। सब फूल है ना ये सब हाँ। फूल है। फूल है ओ ये फल है, ये फ्लावर है। और ये वाला ऑरेंज ट्री है, ऑरेंज ट्री हाँ, ऑरेंज ट्री है। ऑरेंज ट्री ये ग्राफ्टिन है, ग्राफ्टेड वाला। ग्राफिन ओ ये लीचू है, बिहार लीचू। ये बिहार लिचू कैसा होता है? मतलब बिहार लिचू जो बिहार लिचू मतलब अच्छा होता है। मतलब इसको ये आने वाला साल में ये देखिए ना, ये साल भी पकड़ा है। आने वाला साल में ये बहुत फल ज्यादा लगता है। मतलब ये ना ये 2 लाइन का है, इसमें 3 लाइन मतलब ये जो हम लोग का लोकल एरिया का जो लिचू होता है ना हाँ। उससे बड़ा होता है क्या? इससे और अच्छा भी फल भी लगता है और फल भी अच्छा होता है। मतलब ज्यादा लगता है वो में मीठा से ज्यादा होता है ओ। इसमें। और ये वाला और ये फूल है ये फूल है हाँ। मतलब ये बड़ा होता है ना ऐसे रेट है? ऐसे मतलब ये कलर का रेड कलर का रेड कलर का फूल है। रेड कलर का फूल है। अच्छा ये टुकटु ये सीडलेस लिचू है। शिगलिस हाँ ये सीडलेस हाँ ये सीडलेस लिचू है। मतलब ये असम में ये ना आउट का ये है? बाहर का है, कलकत्ता का है। कलकत्ता का ये भी दूसरा आइटम है। ये बिहार का है, ये कलकत्ता का है। ओ इसमें मतलब ये आपका ये जो अंदर का जो गुटी होता है ना, इसमें हाँ। पूरा छोटा होता है, एक पूरा बीज छोटा ज्यादा छोटा निकलता है इसमें। ओ ऐसा होता है। हाँ और ये मैंगो है 3 मैंगो। वैरायटीज का। 3 वैरायटीज हाँ मतलब 3 वैरायटीज का है। ओ 3 किस्म का 3 किस्म का नींबू है। ओ ये मतलब मैंगो है ना? हाँ ये एक ठो है हाँ ये एक ठो और ये एक ठो अलग है, और वो भी एक ठो है ना? ये अलग है। ओ ये मतलब सब ग्राफ्टिन का है। हम्म। ये आने वाला साल में लगना है। ये जो है ना ये हाँ ये हाँ ये वाला ये तो वो गुटी का जो ऑरेंज होता है ना, गुट्टी का ऑरेंज गुट्टी का वो जो है ना? हाँ हाँ हाँ। गुटी का मतलब ये ऑरेंज। और ये केरेलियन है, केरेलियन कोकोनट हाँ केरेलियन कोकोनट। नारियल हाँ दो ठो भी क्या? हाँ दोनों है। जो 2 लाइन है हाँ, दोनों लाइन एक ही जात का है। वो एक ही जात का ही ना?
ये बगोरी है। बगरी हाँ, ये भी ग्राफ्टिन का है। ग्राफ्टिन का है। ये देखिए, ये ग्राफ्टिन बना हुआ है इसको। ये सब ग्राफ्टिन का है। ये भी ऐसा है, मतलब ये हम लोग का इंडिया का ही है। इंडिया का ही है, लेकिन ये हम लोग का इधर का प्रोजेक्ट नहीं है, वो बाहर से आया हम लोग। ये पार का है मतलब ना। हाँ हाँ, हाँ ठीक है। ये तमिल, ये कौशल्या, बांग्ला तमिल बोलता है इसको। ये बांग्ला तमिल। बांग्ला तमिल इसका तो सीजन मतलब साल 2 साल में 3 बार ये इसका। हाँ, बांग्ला, बांग्ला जो बांग्ला तमिल, हाँ, इसको बांग्ला मतलब तमिल कौशल्या बोलता है हिंदी हाँ। हिंदी में। मतलब साल में 3 बार लगता है गुटी। 2 साल में 3 बार। 3 बार। हाँ, 2 साल में 3 बार आएगा ये। ई नै बांग्ला माबानो हाँ, बांग्ला गय बे बोसोराव खनथाम नाङो जाहैबाय माने। माने गुटिया आरो हाँ, बोसोराव खनथाम नाङो इसका बेयो। और ये एक ही है सब। सब एक ही है, बांग्ला हाँ, ये तमिल, बांग्ला तमिल ही है। मतलब बांग्ला कौशल्या। हाँ, मतलब वो एक ही साल में मतलब 3 बार देता है। 2 साल में 3 बार। 2 साल में 3 बार। 2 साल में 3 बार। ओ, आगे आगे लग जाता है इसीलिए। ऐसा। मतलब हम लोग का वो जैसा नहीं है, वो तो मतलब 2 साल में 2 बार आता है ना, हाँ। इसको 3 बार आएगा। 3 बार आएगा मतलब 3 बार आएगा ये। वो। तब तो अभी ये मतलब ये जो फूले है ना, हाँ हाँ, उसको मतलब लगाएगा तो कितना साल में वो देता है? ऐसे तो 4 साल तो लगेगा ही। 4 साल का बाद 4 साल, मतलब 4 वो गुटी लग जाएगा ना। अभी तो 1 साल हो गया, 4 साल का बाद आएगा। और बढ़ाएगा क्या उधर मतलब? अभी मतलब माल अभी लॉकडाउन का लिए तो नहीं जाने पा रहा है ना। लॉकडाउन है ना। हाँ, अभी थोड़ा- हम लोग सोचा ट्रेन से टिकट बुक करवाया आज, हम्म, तो हम लोग सोचो 1 हफ्ता का अंदर माल घुसा देगा। ठीक। सब कलकत्ता से माल आएगा। कलकत्ता से मालिक हाँ, मतलब ये लोकेशन कहाँ में है? ये लोकेशन लिक्यू एरिया का है। लेक्यू एरिया का मतलब हाँ। जो रुक्सिन पार होके रुक्सिन थोड़ा पार्क कितना किलोमीटर होता है ये में रुक्सिन से? 1.5 किलोमीटर होगा 1 शायद। किलोमीटर। हाँ हाँ, या में मतलब रेट सिस्टम देता है या होलसेल? होलसेल ज्यादा लेने से होलसेल, ऐसे भी आने से 1-2 मांगे से भी दे सकता है। देते थे। हाँ, लेकिन ज्यादा लेने से भी होलसेल इधर से नहीं होगा तो हम लोग मांगाएगा, इधर से माल आएगा और टाइम। लेकिन अभी लॉकडाउन के तो प्रॉब्लम हो रहा है। हाँ हाँ। जब लॉकडाउन सोचो खुल जाएगा, हम्म। इसके बाद में कोई प्रॉब्लम नहीं होगा। दा जोङो नै नार्सारियाव मा मा मोनो बेखौ नुबाय दा जोङो। यहाँ में जो फूली मिलता है ना उसको देख लिया। अभी देखिए हुआ में जो है क्या बोल रहा है, उसको होलसेल में देता है बोला है ना। हाँ हाँ, थोड़ा wholesale। ज्यादा लेने से मतलब ज्यादा ना, लेने से एक दो तो wholesale। लेना तो वो एक दूसरा दो बात है वो तो मतलब अलग ना। बात है, हाँ। उसका रुक्सिन से क्या बोल रहा है, रुक्सिन नहीं पाए रुक्सिन से रुक्सिनपुरा 1.5 किलोमीटर, 1.5 रुक्सिनपुरा हाँ। 1.5 কিলোমিটার আহিব লাগে মানে। নেক্সট পেট্রোল পাম্প যেটো আছে তাৰ ওচৰত। মানে এইটো रुक्सिन ওচৰতো একটা ডিপু খুলিলে এনে আগৰ পৰাই हाँ, আৰু আগৰ পৰা আছে। অলপ আহি পেলাই हाँ, মানে নতুন এটা খুলিছেতো हाँ, नতুनকৈ ইয়াত খুলিছে। এইখিনিত আৰু गासैबो नुबाय जानांगौ। नै जों दा रुक्सिन बारनानै जिखुनु माने रुक्सिननिफ्राय नेक्स्ट आरो मोनसे डिपु गोदान खुलिबावदो। सिगांनि डिपुआथ' बेलेगमोन आरो इदियाथ' नতুन खुलाबाय। नতুनটো খোলা बे হৈ আছে। बेलेग खुलिनाय मोनसे दङ, बे गोदाननि खाथियावनो नांजाबनाय किनार मतलब अरुणाचल साइड। अरुणाचल साइड गोलैयो। बे मोजां नायनो आरो नै लामाया बे मेन लामा बेनो दङ, मेन लामा खाथिया बेनो आरो सोब गासै बे नार्सारिनि। बे गोदाना अब्लाबो माने बारायगोन बुस्थु माखासे फैजोबाखै होनदों लॉकडाउन कालिथ' नहीं है ना। लॉकडाउन के लिए मुश्किल हो रहा है। लॉकडाउन नहीं होने से तो सब हाँ, मतलब सब अभी- टोटल मिलेगा। हाँ, ठीक है thank you। नै आं ओंखारनोसै बिनिफ्राय गासैबो मोनजोबगोन होनदों आरो नै बे दङ, बे मेन लामा दङ, मेन लामा खाथियावनो गासैबो नुबाय जानांगौ। बिनिफ्राय आं ओंखारबाय, नै ओंखारनानै बेयाव दङ लॉकडाउन। दादाजी लॉकडाउन में मतलब कैसा फील कर रहा है? हाँ, एकदम भूत का जैसा ना। फूड का जैसा मतलब घर बैठे रह दीजिए, क्या होगा? अच्छा है सब खबर ना। ठीक है नैबे मेन रड लामा खाथियावनो आं नै माबायाव सिगां आं दङ अरुण ब्रह्म, एकेन बर' आरो लोगोसे जनाय एरियानि माखासे NGO-नि मानसि लोगोफोर दङ। नै जों बेखौ गारि खालामदो, बे गारि लाना फैदो जों नै सोर सोर दं आं देखायनो लागोन, नोंसोरखौ नुगोन नोंसोरो। जों गासै जमा फैदो। बेयाव मोनसे डिसि प्रग्राम दंमोन जा जनायाव कभिडनि थाखाय। बेयाव फैनायाव जों जा बेखौ लादो। जों जा डिसि प्रग्रामाव फैनायखाय जों बे रुक्सिन बारनानै एसे नास्ता जानो होननानै जेनेबा जों ओंखाम उखैनायखाय जानो होनना फैनायलाय जों माने बे रेस्टुरेन्टआव हाबनाय जादों आरो जोङो।
नैबे जों रेस्टुरेन्टनि नामखौ नायनो हागोन नैनो जों रेस्टुरेन्टनिया जोंनियाव हाबनाया जों हाबनानै दा बेयाव जाबाय जाखांनानै दा जों थांनो ओंखारहांदो ओंखारनाय मा जाखो बेखौथ' जों देखायनो हानाय नंला माखासे जों कभिडनि थाखाय बिराद माने गावखौनो सामलायना जानांगौ जादों आरो लोगोसे बेयाव जोंहा जा मानसिफोर दङ जोङो बेयाव फैनानै जोङो माखासे जथुमनायाबो गोबाव जथुमनायाबो गाज्रि नालाय बेखायनो जोङो एसे खम जथुमबाय थाबैनो जों थांनो होननानै दा नुगोन नोंसोरो गासै जों सोर फैदो आं देखायनो लादो आं दा नै जों धाबानिफ्राय ओंखारबाय थांनो ओंखारबाय जोङो दा नै आंजों सोर दंमोन होनोबाथाय नै बेखौनो नुदों गुरुं ब्रह्म दा जों बबाव थांनो नागिरदों दा जों गालियाव थांसिगोन ओमफ्राय दा नै दिगेन दाखौ लोगो हमनो नागिरदों जोङो जुनाय डिजिटेल मिडिया एसोसिएशना मोनसे गोनां बाथ्रा लानानै एसडिअ बायदेव जों रायलायदोंमोन जिहेतु कर'ना भाइरासनि जिहेतु महामारिनि साग्लोबनायाव माखासे अर्गेनाइजफ्रा जे संगठनफ्रा गोबां खामानि मावबाय दासिमबो रायजो राजाफ्रा माने बारा সজাগতা হোৱা নাই তাৰ বিষয়ে আমাক এসডিও বাইদেৱে আমাক এটা বিশেষ এক্সিকিউটিভ মিটিং তাকে মই কৈছো এক্সিকিউটিভ মিটিং লোৱা হৈছিলে তাৰ বিষয়ে দিগেন দাই অলপ কথা ক'ব দিগেন দা তো করোনার ঔষধ ওলোৱা নাই ভ্যাকসিন ওলাইছে হয় তো আপোনাৰ এটাই উদ্দেশ্য হয় আপুনি সুৰক্ষিত থাকিব ঘৰত থাকিব হয় যেহেতু আপুনি বাহিৰত ওলাই যায় আপোনাৰ ঘৰত এটা বিগ ফেমিলি আছে হয় ল'ৰা ছোৱালী আছে হয় কেঁচুৱা আছে কাৰোবাৰ মা দেউতা আছে বুঢ়া বুঢ়ী হয় গতিকে ইমিউনিটি ছিষ্টেমটো সকলোৰে সমান নহয় গতিকে আমি ৰাইজক আহ্বান জনাইছোঁ ঘৰতে থাকক সুৰক্ষিত থাকক চাফ চিকুণকৈ থাকিব চৰকাৰী নীতি নিৰ্দেশ মানি চলিব ইয়াক ধেমালি বুলি নাভাবিব ঠিক আছে করোনা दा नै जों गुरुं ब्रह्ममोन जों लोगोसेनो फैदो এইটো মডাৰাম বসুমতাৰী ইউটিউব চেনেললৈ ধন্যবাদ থাকিলে এইখিনি সময়ত আমাক যাতে ৰাইজক যেহেতু সজাগতা কৰাৰ কাৰণে কিছু আৰু সুবিধা আমি এটাই বিচাৰোঁ যে ৰাইজক এটা বতৰা দিয়ক যে যিহেতু কৰোণাৰ ঔষধ ওলোৱা নাই আজিলৈ ওলোৱা নাই আপুনি নিজে সুৰক্ষিত হৈ থকাতকৈ একো ডাঙৰ বস্তু নাই হয় হয় যে নিজেও সুৰক্ষিত থাকক আনকো সুৰক্ষিত কৰক যে আমি আকৌ আগৰ যদি সুন্দৰ সমাজ কৰিব লাগিব এই সুন্দৰ সমাজত আমি থাকিব লাগিব গতিকে ছ'চিয়েল ডিষ্টেঞ্চ চৰকাৰী SOP আমি আহ্বান জনাইছোঁ এই বেমাৰটোৰ পৰা বাচি থাকিব হৈছে নিজে বাচি থাকক ইয়াৰ যিহেতু ঔষধ নাই তেতিয়াহ'লে ইয়াৰ পৰা বাচি থকাটোৱে হয় হয় थेंक इउ दे होमबा नै गोजोननाय थाबाय नायगिरिसिम नै आरो सासे दंबावो जोंना लोगो दंबावो नै एकेन बर' जोंनि गामि खाथिनिनो बेबो जों बे धाबायाव फैनानै बहुत मोजां ओंखाम जानो मोन्दों मा बेदर मोनजाखो जेनेबा जों मा जाखो खिथादो इखौ माने फार्स्ट टाइम दाउजों अनला बेदर ओमफ्राय नारजिजों अमा बेदर ओमफ्राय भाजि ओरैनो भाजि माने नाफाम बाथोन दंमोन नाफाम बाथोन बहुत मोजां नांदों आरो बाट आं बे धाबायाव फैनानै बहुत गोजोननाय मोन्दों आरो नेक्स्ट टाइम आं फैबावगोन बहुत आइ लाइक इउ गोजोन्थों दे गोजोननाय थाबाय गासै नायगिरिनिसिम गोजोननाय थाबाय नै जोङो दा बिनिफ्राय ओंखारबाय अरुणाचल लामा जोङो लेकुजेलेम एबा पबा रिजार्भमोन ना रुसिन गेट मोनां रुसिन गेटनिफ्राय 1.5-2 किल'मिटार बिदि जायो आरो बेनिफ्राय जों थांबाय दं दा जोङो नै जोङो दा गालिसिम थांगोन आरो लोगोसे जोंनाथ' थांनो गोनां सिमोनसाफुरियानो जेनेबा खिन्थु जोंहा सानैसो लोगोफोर दं आरो बेखिजाय मा गामिमोन जों फंबाय नै फंबाय दङ गालिनिफ्राय फैफानाय बेखौ जों दोनलांनांगौ बेखौ दोनलांसिगोन ड्रप खालामनानै जोङो लासैनो जेनेबा ओंखारलांसिगोन माबा मोनसे साहा बायदिसिना लोंनायबो जानो हानाय बेनि गेजेरजों थांसिगोन आरो जोंबो बे लामाया बिराद समायना माने मा होनो बेखौ मिथिंगायारिजों समायफ्लेनाय बिराद मोजां समायना जाना दं एकदम जायगाया गारि सालायनाय उसुबिदा जेन केमेराया एसे मावदो बिनि थाखाय आं गासैनोबो निमाहा बियो
बे लकडाउननि गेजेरजों मानसिफोरा जाहाथे लामा लामा ओंखारा बिसोरनिया नाय रावबो ओंखाराखै बिखिजाय एसेंला फिसा फिसा फेनला दखान दं बेयाव मोननैसो बुस्थु फाननाय जानाय लोंनाय बे लामानि उसुबिदा बेल' मोनजायो लकडाउननि थाखाय दा जोंबो जेने तेने मोनजादोंबाबो जायो जे माने मा होनो बेखौ हटेल होननाया गैया जोङो बिनिफ्राय दा ओंखारनानै रुक्सिन मोनां जाबाय जों दा रुक्सिन मोनथारनोसै लोगोफोर नैबे जों नै रुक्सिन मोनथारनोसै गासै नायगिरिनिसिम मोनसे गुरै खावलायनाय नायनानै जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालाम जाहाथे दा कर'ना थासारियाव जायगाया बोरै जाना दं आरो लोगोसे जोङो मोनसेल' हटेल खुलिनायमोन बे रुक्सिन बानायो अनलाजों अमा माने गोरानमोन आरो बेखौ जाबाय जानानै ओमफ्राय जोङो ओमफ्राय नारजिदो अमा बेदर बर' हटेलमोन सानैसो बेयावसो जादों नार्जारि हटेल ओमफ्राय जों दा थांबाय दं नै फैबाय दङ नै बेनो लोगोफोर रुक्सिन गेटआ नायना ला रावबो दाउट लानाङा एसेबां गिदिर माने दा एसेबां उसुबिदा माने नै अरुणाचल आसाम सिमाथ' एसेबां गिनांगौ गैया जोङो नैनिफ्राय बे रुक्सिन नै दखान मोनसे खुलियाखै बे नै ट्रफिक ओमफ्राय बेखैजाय जोङो मा होनो रुक्सिन बारनानै जों दा जनाय थांनाय लामाजों थांबाय दङ बेखैजाय नै पुलिस ट्रफिक गोजा चेक पस्ट बियो पुलिस चेक पस्ट बियो बे सिगांनि गारिया जोंनिनो माखासे निजिनो मानसि गोजा नायलांबाय था सिनारि नुगोन आरो माखासे बे लामाया बोरै जोंनि राजा लामा जों 52 राजा लामा नेशनेल हाइरड जों पासिघाटनिफ्राय जेनेबा ओंखारबोनाय लामा बेयो ओंखारबोनानै रुक्सिन बारबोनानै नैबे दा जनाय नेपालि तिनिआलि मोनांदो नेपालि तिनिआलिनिफ्राय जों जनाय रांखौ मोनगोन रांखौनिफ्राय जों ओरै सिदा जों सोनाब थांनाय जोङो थांसिगोन सोनाबखैजानो जों दा सानजानिफ्राय थांबाय दं सोनाबखै होनजायो आरो थांबाय दं बिराद मोजां समायना जाना दं लामाया कभिड-19 मानिनानै गासिबो सोलिदो गारि गुरिया सोलिदो मोननैसो पास गोनां सोलिदो लोगोसे नायगिरि बिथांफोरा बोरै मोनदो कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो हायोबाथाय साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम बिराद मोजां समायना नुदो बे जायगाखौ दंफांनि बिबार एबा आवजार होनोमोन नामा बेखौ आवजार दंफांनि बिबारनि गोरलै बारनाय आरो लोगोसे जि मोजां बारदो दा बुंसै ओरैसि नै जोङो टार्निं मोननोसै जों दा नै गारिखौ नाय बे लाइट जोंनो हानाय ओरै आगदाखै सिगनेल होनो हानाय होआखै माने एसे सालायग्राया बावलांदों थेंक्स बेनो जोब्बाय नैबे मिसिं आगम केबां गेट थेंक्स होननाय जों जनाय बारनोसै दा जनाय रांखौ मोनांदो जोङो देखायलांगोन माखासे बायदिसिना जायगाखौ गेट दंना मोनसे मोजां माबाखौ नोंसोरो माबा खालामदो कन्टेक्ट खालामनानै
बेसेबांसो डिसकाउन्ट लायो बेखौसो बुंदोंमोन बोथिसे जासिगोन माखासे नोंखौ आसा खालामदो आरो पार्टिफोरनि माखासे लोगोफोर सिनारि नायलां लोगोफोर नै रायान गेट इयो केबाब लांग्रा रायान सिलिकागुरि ओरैजाय जों दा रायान बारबोनानै सिलिकागुरि एकाडेमि बेखौ नायबा नै बे UNB एकाडेमि बिदिब्ला बेनो जों ओंखारलायना नैबे टार्निं खिनियावनो मिथिंगायारि प्लेस बियो गुनगारें मोनां मोनां गुनगारें मोनां मोनां जादों लोगोफोर दहाय आं जेरै होननाय बायसायै नोंसोरनो आङो सिनारिखौ देखायलांबाय दङ नोंसोरनो बिराद समायना समायना नैबे किल'मिटार गेट नेशनेल हाइवे 15 जों गालिमबाय नै हाबान्दो जा जायगाया हाबनो गोनां जाबाय नै बेखिजाय नैबे आगदानि गोमो खालारखौ नेमा न' कलेज नामा इयो स्कुल बिराद गोजोन बार sudah जों गारिनिफ्राय ओंखारनानै ससे लादिया माखासे जों जानाय लोंनायनि थाखाय जों दा मा मोनदो बखन्दपुर बारबाय बारनानै जों दा बरदन्दि थांनाय नै थिनालि मोनदो बिराद मोजां सिनारि मोनांदो लोगोफोर बिराद मोजां आरो बेयाव थान्दा जायो आरो बेयाव आवजारबारि फुलबारि होननाय दंफां फुल होनजागोन नामा बेखौ दंफां फुल बिराद मोजां सिनारि गासिबो नायदो नै लोगोफोर नायनोबा बिराद मोजां सिनारि बियो बे जायगायाव नै मा रेस्ट खालामो नायदो लोगोफोर बेनिफ्राय मा होनो बेखौ आर्मि गारि रेस्ट खालामबाय दङ बेयाव जा जोंनि रायान थांनो गोनां बे सानै
साफरि मोनांबाय लोगोफोर नै नायदो जों मौसम मोनबाय सेरेन दालां बे सेरेन दालां मोनबायना आरो जों साफरि नैबे जोंहा सम मोनदों मोनसे बे मा होनो मानिपुर तिनिआलि मानिपुर सारिआलि नै SBI स्कुल फिल्ड नैबे स्कुलनि लांगोनानि गेटआ नै आरो जुब्लि लामा जों मोनबाय बेनिफ्राय जों साफरि मोनथारनोसै मोनबायनो जायो लकडाउन दखान बन गोजा गासैबो बिक्सा गैया फार्मासि मोनगोन नामा फार्मासियाबो दिनै खुलियाखै मोनसेबो गैया बिदि नेशनल एकाडेमी हाबगोन दा नैबे लोगोफोर बेयाव जों हाबदो सिमेन्ट साफरि मोनबाय जों वाटार साप्लाइआव हाबदो मोनसे खामानि थानायखाय नायनाला पोस्ट अफिस ना बे सिमेन्ट साफरि एरिया बे सिमेन्ट साफरिनि वाटार साप्लाइ लोगोफोर बेखिनियावनो दोननाय जासिगोन भिडिअखौ गासै भिडिअ नायगिरिफोरनिसिम गोजोननाय थाबाय बाय लोगोफोर दोनथ'बाय बेखिनियावनो